हेल' रायजो राजा नोंथांमोन खुलुमबाय आं बयनिसिमबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। दिनैनि भिडिअ आं मा टाइपनि खालामगोन जाखो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आं सोरनि बागै मा बाथ्रा बुंनो नागिरदों। जोंहा सासे इउटुबार दं। बे इउटुबारानो जाहैबाय बारा गोजौ नङाबो बारा फिसाद्रायबो नङा रानथेंबो नङा, मोदोमा दं खिन्थु मानसिया बिराद गाहाय आरोखि हायथाथानो। साइकेलखौ सिन्थाय मोनहास'आ, बे लेडिस साइकेलखौबो हायाव गाहरनो मोनहास'आ सालायोबा। ओमफ्राय बाइकआथ' गोजाननि खोथा। थारमाने बे बिथाङा बे बाहाया बेखौ मा बुंजायो, बै गेस सिलिन्डार बायदि बेखौ गेस टेंकिजों रुजुजायो आरोखि। बे बिथाङा बिराद भिडिअ हगारोमोन। दा बर्थमान मा जादों मिन्थिया, सिरिखाय आं एसे बेखौ आवलायनो नागिरदों। दा बिथांनि मुङानो जाहैबाय बिथांनि चेनेलाव, बिथांनि फेसबुक पेजाव जाहैबाय आलु दे भाई। ओइ आलु दे भाई, नोंनि भिडिअआ बोरै जाखो? माथो नोंनि भिडिअखौ आं नुनो मोनथारला। दा मानि भिडिअ हगारथारा नामा नोंलाय? अबेबाफोर माबा जानानै दंबा एसे आपडेट होलाय। एसे इन्टारेस्ट मोनो नोंनि भिडिअखौ नायनो भाई। एसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो नोङो अननानै प्लिज। नोंसोर सानैजों बिदा बिनानाव ना मा जायो आंबो बारा मोनथिया। बै मैदेर वाइटि होननाय चेनेलबो दं। नोंसोर सानैजों भिडिअ खालामलायबाय थायोमोन ना, नुबाय थायोमोन। दा नुथारैखाय आं दिनै नोंसिनि सानैनि भिडिअ खालामनाय जाबाय आरोखि। ना आदा फाग्लाया हिन्जावसो लाबायगोलै, हिन्जाव लानानै रायजादोंगोन, ओंखायनो सिरिथार भिडिअबो हगारनो हाया दामानि। बिदिसो जाबाय नामा घटनाया? आलु भाई हाबा जाबाय नामा नोंलाय? ओंखायनो भिडिअ बानायनो हाला। खालामद' भिडिअआ थाबनो, जों नायनो लुबैना। माथो भिडिअखौ नुथारला। आरोबाव आंनि मोनसे रिकुवेस्ट, आंनि साबस्क्राइबारफोर आरो आंनि फेसबुकनि फल'वार्स लोगो नोंथांमोन, बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम, जाहाथे आलु भाइया नुहैथों, आलु दे बिथाङा नुहैथों, मैदेर वाइटि ना मा होनो बे बिथाङाबो नुहैथों। बिसोर सानैजों बिदा फंबाय ना बिब' फंबाय ना मा जायो एसे बिथांमोनाबो आंनि भिडिअखौ नुनानै एसे गरम जाहैथों। साबस्क्राइब शेयार खालामनानै हो, फुरा दाबायना हो, शेयार खालामनानै हो।